Ani bergerak betul bergerak ngabong. Saja gue sana malah Lilia betul Sony dabo. Ha? Anak pokoknya sarjin sekarang. Saria borong an nama tuh blok an bing nama blok. Tabung ni jara selain selai beri bisi pari tongkah tangga hingkai je okra sakara hinjanai beri family hinjanai bawa saksang ni busani tamung saya hingkai kita busana naiklan langko फोरोंनानै नांगौ अ मा आबाय सानालाय उल्टा से आलका सलाबाय बसाजनो खारि रहसिउ तांगे हिंकाय असला बसक चिरगै आं तत्रा राय थैनाय आन हामजां बरनो माय आं हिंकाय नि बसक चिरगै तंखना बिनि बखाव बसक रवाय खना अ हामजां मानि बागै बाद बकरारे नकसे कासारिया बिनि बरिनो गारि बे नायना थांमसे नकसे कासारिया थानि साथे थानि नै देखलाय रहपु आबो बमते बकरा आपनि हिंकाय आबो मार्केने जलि फैयो ठीक दिबा अब हायरावनो एकदम खायदा सुसुंखाय अब हायरावनो नुबि दंखाय एकदम सिरिगै दं मैया तांगै हिंखाय बुरिनि फेमिलि वान सुंना नांगौ अ जागा साबनिसे तामचे दं असलानि अब बुरिबाय असलानि सगांना नांखा उल्टा हामिया सायाखायबा फोरोंगैसे रहना नांगले उल्टाले तांगै खारि रहना निकक अब बमतै बुरिनि फेमिलि आंले एकदम मार्केट जलिउ आपनि बुरिनि फेमिलि न हायपान बुरि जंना कासे कक साना मुसुंगो खरक जाबाय दंगै मै एंखाय कुनि दिन ताकाय जति सिकला दंगै दंगै फालपान दंगै जेसखायपान दंगै तबो बुनि बखाना कस तारते आबाके साबुतै मामन परे इनखेबा असलाबा बखा दुखु नांनाय ब्ले नोंखाय बुबै तंख तंनाय बखैबा थैसिनाय आबो कुन कक दे फालतु बुरै आजारिया काजफोर काजों मानतेना ब्लाय जेराय ना वाय जाय तिरै द बयसंफान काजखा तब आपटिंगन कगियब्ला